ट्राइबल वेलफेयर नि TRI ट्राइबल रिसार्च इन्स्टिट्यूट पक्ष থেকে যত মিডিয়ানো जों हामबायाफोर दिनै अरनियो जों 45 ककबरक साल हिसाबै যত জমাং লাইকা অরনিয় বিভিন্ন স্কুল থেকে বা বিভিন্ন NGO সংস্থা থেকে जों অরনিয় বুথুম লাইকা বুথুম মানি পরে जों তাবা অরন থেকে রেলি খাই अब आगरतला मेन शहर मेन रोड जों परिक्रमा हाय जों और बुथुमलाय फैनाय कालचारेल प्रग्राम लास्ट सेस नाय सारेव हाय जों चाइटानि जिनि हाय सेम प्रग्राम खायफैनाय और नियो फाय जों कालचारेल प्रग्राम बा फेलिसिटेशन प्रग्राम अब हाय खायनाय तो अब जिनि ऐतिह्यबाही खायसे ककब्रक साल मानि साल ककब्रक माने एक्चुअली 1989 सालो जे ककब्रक साल न ककब्रक न मानि साल हिसाबै ककब्रक स्वीकृति रजामनि गभर्नमेन्ट बाय अबनि थेकेनो जों पालन खालाय दं तो दिनै जत्तन हामबायाफोर धन्यवाद सबाइखे धन्यवाद थैंक यू सार किजा सिनेमु आनि बुमु आनन्दहरि जमदिया डाइरेक्टर TRI ट्राइबल रिसर्च एंड कल्चर इंस्टीट्यूट बेलायनो हामबाय साला थैंक यू सर थैंक यू साल बिसि बुथुमनि हाय थाख्लाय बोचों 19 जानुवारि तिनिति सालो मानिकक ककब्रक सालो पालायलायाव खाथुम खाजाखाय तंखुतो चाथुतो कर्मकचाक सिनि सिरिसितिनि रिचुम बेलेगे पाइपलाय हामबाय ताय जुदा जुदा अबहाय चिनि कक्तुमा मथारावनो बेलेगे पाइपलाय हामबाय मारुआ तामनि हिमालय तिनिनि साल बेलेगे गोथार साल चिनि हामजांमानि साल चिनि बुखानि साल चिनि मानिकक साल ककब्रक साल जोङो सालनो बिसिफोरनो अबहायके फंबालिओ हिमबदक चिनि जुदा जुदा नायथतक कानुं चुमुं गानलायै जुदा जुदा रोंनक ताय कलेजनि ताय इउनिभार्सिटिनि चिनि फरिनाय रक ताय फोरोंनाय रक ताय जुदा जुदा मथानि रोजामुं मोसामुं खालायनाय रक अर जे हामजांनाय ककब्रक हामजांनाय रक फायबायो जों अबहायके हिमबदक चिनि आगुरिओ चिनि राजा कर जों जुदा जुदा लाहादै हिमबदक हिमलायो खाथुम खाजागाय वासिवारिखाय दिनैनि सालनो तामुनि सानाय आबो मुंसामानि फारि सुइमाया मास गतर गरै हासो खिरि गरै अबनो सिनि जों पहिला सोरमानि मानिकक जों मानियक सिनि आसे फाइकेनो सिनि मानिकक नो सोरं फाइग्राओ सिनि मास जतनि से फोरोंनाय कतन सिनि मानो जोंनो बेबाग सिनि सिरिसिति हुकुमु सिनि लय सिनि जामुं कानु जतनो फोरोंै तुबनाय सिंगल मादार इक्वल 100 टीचार नरक जतनो सिउ मानिकक सिनि मानिया बुतुबे बाक्सा जों अबनो पगिमाया सिनि अकक सिनि अकक ताबु सिमिया चिनि हाकतर हायुं गोनाङै पिजाखै दङ बोसोरसे तंथतक बोसोरसे खोनाततक चिनि रोजामुं चिनि मोसामुं चिनि अकक बाय आबागनो जों ताबु रोंना प्रग रोंना कुचुरगबो जों अकक बाय परिवै दङ सोरङै दङ आं खाख्लायाव ताय बबो जुगनाय अकनाय आबुनि बागै नायतंनाय जत ताखुक ताय बुबुकसं ताय अकरा चाकरा चिनि थिनांनि जाति रं नरंनो जतनो पाइप्लाया हामबाय मायाफोरो चिनि अकक बरक सालनो जों 19 जानुवारियाव बिसि बुरबुरनो पालायलायो नरक सिवो ताकलाय 45 बिसि काजाक बिसि ब्रिचिबा अब 1979 नि तिनिति साल एबा 19 जानुवारियाव सरकारि तैगो सिमुरजामानि जत रोंनगनो जों ताबु अबनो परि दङ रों कुचुग्रगबो जों परिनानि सेब मानखा जों खाख्लायो अब तायबो कुचुग कानाय तायबो जों सिनि जागनाय सिनि कक मानि कक गोथां तंनाय अहा तंसाक नबार तैबार तंसाक चिनि मानि गक तंनाय गोथां तंनाय अबचिनि कायसा लांमा चिनि सिनि हामबाय जतनो तै साहायनो हाय खुलुमगियाफोरो हेपि ककब्रक दे हामबाय